फिन गिख्रंथाव रेल जाब्रबथाय आवाध आसाम एक्सप्रेस रेल आरो रेलवे ट्रलिनि गेजेराव सौग्रावलायनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो। नंगौ, राजस्थाननि लालगड़ जंक्शननिफ्राय डिब्रुगड़ फारसे फैबाय थानाय आवाध आसाम एक्सप्रेस रेलआ जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिहारनि बरौनि कटिहार रेलखोन्दोनि खदागला आरो सेमापुरनि गेजेराव जादोंमोन बे रेल जाब्रबथाया। बे गिख्रंथाव जाथायाव सासे ट्रलिमेना जायगायावनो जिउ गोमायो आरो साब्रै रेलवे मावथिफोरा गोब्राबै जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जोखोम जानायफोरखौ खाथिनि सावस्रि मिरुआव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि रेलवे मावथिफोरा ट्रेकआव खामानि मावबाय थानाय समावनो दिनै साननि 2:20 रिंगासो समाव जाब्रबथाया नुजाथिदोंमोन। जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ प्रमद कुमार होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि सावस्रि मिरुआव थिसननाय जादों। आथिखालाव बिसोरो फाहामथाय लागासिनो दं। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ रैखाथि बिफाना जागायबाय। लोगोसेनो जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो अनसुंथाइ होनो फोसावदों सरकारा। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स, ब्यूटी एंड वेलनेस 1 इयार कर्स, सिविंग टेक्नोलॉजी 1 इयार कर्स। ब्यूटी एंड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिज दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।